खुलुमबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनायाव बिबान गैया बुंनायनि सायाव खेंफोरथि होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गोथों आरो गोग्गो खोथाफोरखौ लानानैसो खामानि मावो। जायखि बुङा मानो बेनि सायाव जोंहा जेबो बाजानांगौ गैया। एबसुनिफ्राय फोरमायनाया बेल'मोनदि जायनाखि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ महरै गोदान बिबान लाबाय आरो दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ आरो बिसायख'थियाव लानाय जा रादायफोर बेफोरखौ मावफुंनाया दायो बिथांनि खामानि। थांनाय 1993 मायथाइयाव बिएसि गोरोबथा, 2000 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जादोंमोन। बिटिसि गोरोबथा जानाय समाव माखासे दफाफोरा आद्रा थादों, जेरै 95 भिलेज सोनाय, लिजेन्ड पलिसि लाबोनाय आरो माखासे खामानिफ्राबो आद्रा जानानै थाबावदों। नाथाय बिथाङा बेफोरखौ मावनो थाखाय 17 बोसोर खाबु मोनदोंमोन। बेनि गेजेराव बिथाङा माखासेखौ मावफुंनो हादों, नाथाय माखासेया आद्रा थाबावदों। बेनि उनाव 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा जानाय उनाव माखासेखौ प्रमद बर' बिथाङा मावबाय आरो गोबां खामानि मावनो थाबावबाय। बेखायनो जों हांख्रायदों हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो नांगौ। बिथाङा बुंदों, जायफोर सुक्ति खालामदों बिथांमोनासो बे खामानिखौ मावनांगौ। बिथाङा बेफोरबादि खोथा बुंनानै गोरोन्थि साननायखौ लानो नाङा आरो बेखौ लानानै जों हाग्रामा महिलारि बिथांजों सम आरो खाबु लानानै सावरायगोन होननानैबो बुंथिबावो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बाक्सा पुलिसनि जेयाव नांदों 3 सिखावनि हानजाया। सिमला पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों 3 बाइक सिखाव फारियै अनसुमा रामसियारि, रनसाय दैमारि आरो जोंसार बर'खौ भारत-भुटान सिमानि दावथारायाव सेबनानै हमनो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला बिसोरनि सिखावनि हानजाया बाइक गारिखौ खावनानै गारिनि नाम्बार प्लेटखौ सोलायनानै मेघालयआव दैथायहरोमोन। दान मोनसे खावसे सिगांबो नबहिरा मुंनि सासे सेंग्रानि बाइकखौ खावनानै लांदोंमोन। नाथाय मैयानि सानाव बे खावनाय बाइकखौ संदाननायनि गेजेरजों मोनफिनो आरो सिखावनि 3 हानजाजों लोगोसे खावनाय गंनै बाइकखौबो बोखांनो हायो। जायगानि सुबुंफोरा मिथिहोबावनाय बादिब्ला बे सिखावनि हानजाया गोलाव समनिफ्रायनो बाइक खावनाय जाथाय खालामनानै उदखार खालामबोबाय थादोंमोन। बे दुथां सिखावनि हानजाखौ पुलिसआ हमनानै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगৈ बिथाङा फोरमायथिदों दि गिबि मन्थ्रि बिबाना जोबनायनि उनाव ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि रायजो राजानि गेजेरावनो थानो नांगोन। जाय रायजो राजाफोरखौ लानानै बिथाङा गोबां खेब माब्लाबा पुलिसनि गिहोनाय, माब्लाबा सिआइडिनि गिहोनाय आरो फेसबुक पस्ट होनायावबो जेलाव जोबनानै दोनदों आरो बेफोर गासिबो गिबि मन्थ्रिनि बिबाना जोबनायनि उनावनो बन्द जागोन। जेब्ला बिथांनि सोरखारा जोबगोन अब्लाना बै समाव रावबो सिकिउरिटिया थाफानाय नंला। बेखायनो बेफोरबादि रायजो राजाफोरखौ जेलाव जोबनानै दोननाय आरो हुमखि होनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आरो रायजो राजाफोरखौ गिनो सोलों। आसामनि सुबुंफोरा बिजेपिनि दोलोखौ माबादि बेखौ बयबो मोजाङै मिथिगौ। गावनि बुंनाय खोथा आरो मावनायखौ मोजाङै खालाम, नङाब्ला गोहो गोमानायनि उनाव आसामाव थानायनि अनगायै दुबाइ, सिंगापुराव थांनो नांगोन होननानै गोख्रों रावजों बुंथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगৈ बिथाङा। जुबिन गार्ग थैनायनि जाथायखौ लानानै बे गोख्रों खोथाखौ बुंथिनायजों लोगोसे थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दाबि खालामदों। इउपिपिएल दोलोनि बाइक रेलिया मैया नैथि सानाव चिरां जिल्लायाव सफैबाय। बे बाइक रेलिया जोबखांनायनि उनावनो बिपिएफ दोलोनि थगायनायनि हेंथायै जों बिटिसिनि सेक्रेटारियेट लांगोनायाव धरना होगोन होननानै बुंथियो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। जायनाखि बिपिएफ दोलोआ 5 रादायफोरखौ मावफुंनो थाखाय रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन, जेरै हानि पाट्टा होनाय, लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय 100 कौटि रां होनाय आरो आइजोफोरनोबो 40 कौटि रां, EWS बेनि मुङाव 50 कौटि आरो सेनियर सिटिजेननि थाखायबो बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय बेफोर होनाय रादायफोरखौ मावफुङाब्ला जों बेनि हेंथायै बिटिसिनि सेक्रेटारियेट लांगोनायाव सोमावसारगोन। बिथांमोननि सोरखार दानाया गोदान हिसाबै जों बिथांमोननो एसे सम होबावगोन, नाथाय फैगौ जानुवारिनिफ्राय जों बेनि हेंथायै सोमावसारगोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो राजु नार्जारि बिथाङा। बिटिआर ओनसोलाव इउपिपिएल दोलोआ बायनाय लोगो लोगोनो इलिगेल खामानिफोर जेरै जौ जुवा गेलेनाया फुजा मेलाफ्राव आरो लामा सामायावबो आबुङै जुवा गेलेनाया जागायफिनदों। जायखौ लानानै जों गिखांनाय मोनदों। जाय
खामानिखौ जों UPPL सोरखारनि समाव बन्द खालामफिनदोंमोन बेफोर दायो सोलिफिनदों। बेखौ बन्द खालामनांगौनि थाखायबो जों दाबि दैखांदों। UPPL सोरखारनि खुंथाय समाव जों गोबां मोजां हाबाफारिफोर लानाय जादोंमोन, नाथाय दायो बेनि उल्थाखौसो नुनो मोनदों होननानै बुंथिबावो राजु नार्जारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।